बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब गेलेनाय बिथिङाव बर' हारिया आगानसे दावखोबावनो हादों। आसाम क्रिकेट गौथुमनि हिनजावसाफोरनि आन्डार 15 क्रिकेट हानजायाव जायगा मोननो हादों सासे बर' हिनजावसाया। नंगौ, शिखा बर' मुंनि सासे हिनजावसाया आसाम क्रिकेट गौथुमनि हिनजावसाफोरनि आन्डार 15 क्रिकेट हानजायाव जायगा मोननो हादों। तामुलपुर जिल्लानि गरेस्वर हालामनि गुरमु गामिनि चक्रधर बर' आरो दुलुमनि बर'नि आंगो फिसाजो शिखा बर'आ थांनाय 3 बोसोरनिफ्राय क्रिकेट गेलेगासिनो दंमोन। दायो गावनि गोब्राब नाजानायजों क्रिकेट गेलेनानै आसाम क्रिकेट गौथुमजों खुंजानाय आसाम क्रिकेट गौथुमनि आन्डार 15 हिनजावसाफोरनि जिल्ला थाखोनि क्रिकेट गेलेनायाव सायख'जादों। मख'नो गोनांदि बर' हिनजावसाफोराबो दायो गेलेनाय बिथिङाव उनफिननानै थायाखै। बर' हिनजावसाफोराबो सानफा एफा मोनफ्रोमबो गेलेनाय बिथिङाव जौगाबोगासिनो दङ। बेबादिनो शिखा बर'आबो आसामनि गेजेरावनो साबसिन क्रिकेट बल खुबैनो हानानै आखा-फाखा बलार महरै गनायजादों। आरो 14 बोसोर बैसोनि शिखा बर'आ दायो आन्डार 15 इन्डियान क्रिकेट टीमाव जायगा मोननो थांगासिनो दङ। बेखौ लानानै शिखा बर'नि बिफा चक्रधर बर'आ फिसाजोनि जाफुंसारनायखौ लानानै जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों। मिडियाखौ थेंक्स होयो नोंसोरखौ, मानो होनबा फिसाजोआ जा आन्डार 15 स्टेट सेलेक्सन जादों। माने जथेस्थ' खस्थ' खालामदों फिसाजो हासेल' जिहेथु आरो गरेस्वर गोदै जायगानिफ्राय थांनानै स्टेटआव गेलेनायाबो जथेस्थ' खस्थ' नांगौ। बिमानि बिफानि जथेस्थ' खस्थ' जादों बेयाव, खिन्थु थांनाय बारावबो स्टेन्ड बाइआव दंमोन। देग्लाय खस्थ' खालामै आख' एबार 15 माने जिथु टीम लिस्टआव मोनबाय। गतिके दिनैखौ आरो बहुत खस्थ' खालामबावनांगोन, खारन मानो होनबा बे दिनै प्राइमारि लेभेलसो मथा मथि जा स्टार्टिं आरो इन्डियान 19 खेलायनांगोन, 19 खेलायनानै इन्डिया टीमाव थांनांगोन। गतिके बेनि थाखाय आरो जों बहुत खस्थ' खालामनांगोन आरो भबिष्यताव रायजोनिबो आशीर्बाद नांगोन, खारन गरेस्वराव समु रायजोनि आशीर्बाद नांगोन। जिहेतु आरो जोंनि अनलि फिसाजो नङा, खारन गरेस्वर समाजनि थाखाय बि माने मोजां खेलायबाथाय जोङो सन्मान मोनसे मोनगोन होननानै आं आसा खालामदों। मानो होनबा बर' समाजनि जिहेतु बिटिआरआव आं दिनैलासे क्रिकेट गेलेनाय खुब खम मोनदों, खिन्थु जुदि जों केनेकुवा परिबेखाव जुदि आरो मोजां जुदि सुबिदा होनो हायोबा जोंहानि फिसाजो बोलि नङा आरो धरि ल' जा फिसाजोनि नामा शिखा बर' आरो आंनि नामाथ' चक्र बर' सबानो मिथिगौ। गतिके शिखा बर'आ जेनेकुवा स्टेटआव मोनसे सुबिदा मोनदों, तेनेकुवा गरेस्वर जोंनि समस्थिनि जिमान सेंग्रा सिख्ला दोङो बिसोरखौबो आं मोनसे सेस्था खालामनो थाखाय आह्वान जनायदों जेन निउ पिरिया सबानो जेन खेलायाव आगबारायो, नङाबा सेहेरानि प्रति गाहाम मोनसे इंगित होयो। मानो होनबा खेला प्रति गुरुत्त होबाथाय मबाइलनिफ्राय बाय गोजानाव थायो गथ' गथायफोरा। गतिके बिमा बिफाखौ बेखौनो मोन जे नेक्स्ट माने गरेस्वर बाखि राइज बा बिटिआर बाखि राइजखौ बेखौनो बुंनो नुदों जे प्रतिटु अभिभाबकफोरा जेन खेलायाव गुरुत्त होयो, जेन मोजां सिन्था सरसा खालामो, जेन आरो समाजनि थाखाय मोजां सिन्था खालामो। गतिके जों गरेस्वराव मोनसे सिन्था खालामदों क्रिकेट जिहेतु जोंनि डिस्ट्रिक्ट तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय क्रिकेट एकाडेमि जिहेतु स्टार्ट जाबाय। बे स्टार्ट जानायाव जिहेतु सभापति हेमेन भागवती दा बिसोर दङ आरो बिसोरखौबो आं बुंदों जे क्रिकेट गेलेनायाव जुदि माबा मोनसे असुबिदा जायोबा आंखौ बुंबानो जाबाय। बल सलनिफ्राय माबानिफ्राय फाइनान्सियेलि हेल्पनिफ्राय जुदि नांगौबा, जिहेतु आं जे क्रिकेटखौ गाहाम मोनो आरो क्रिकेट जिहेतु फिसाजो खेलायो एकमात्र फिसाजो। गतिके बिनिखाय आं गरेस्वर बाखिखौ जुदि सोरबा क्रिकेट गेलेनो एडभाइस नांगौ जायोबा जों हेल्प खालामगोन समाजनि खामानि मावना गाहाम मोननाय हिसाबाव। जों जिहेतु दायो नोंथांनि फिसाजोआ दायो क्रिकेट गेलेनानै दायो स्टेट लेभेल मोननो हाबाय, दायो बबे मोनसे जितु बिथिङाव जितु हाबनानै दङ, बबे मोनसे टिमजों गेलेगासिनो दङ? दा ओरैनो गुवाहाटि कामरुप डिस्ट्रिक्टनिफ्राय खेलायो। कामरुप डिस्ट्रिक्टआव मोननाया जथेस्थ' टान, खारन जोंनि दा 33टा डिस्ट्रिक्टनि भितराव दा जिहेतु किसुमान नतुन डिस्ट्रिक्टफोराव सहज, बेयाव लेडिसफोरा खम थायो आरो माने जिहेतु क्रिकेट लेडिस टिमा अखमाव बारा दिन जायाखै, मथा मथि 3-4 बोसोर जाबाय। जा फिसाजो खेलेनाय 3 बोसोर जाबाय। गतिके आरो
তেনেকুৱা गरेस्वरावबो जिहेतु एकाडेमि स्टार्ट खालामदों बेयावबो जेन आरो थपनो जेन मोनसे ছোৱালী टीम माने जोंनि आइजोफोरनि मोनसे टीम जुदि जायोबा बेयाव जुदि माबा मोनसे आर्थिक साहाय्य नांगौ जायोबा आं जथेस्थ हेल्प खालामगोन आरो फैनाय पिरिफोराव जोंनि जेन गरेस्वरनिफ्राय मोजां मोनसे लिडिस टीम ओंखारो बेयाव आंनि फिसाजोआबो नांगोन नेक्स्ट टीमाव जुदि जायोबा बेनि थाखाय आं बेखिनिखौ बुंबाय जिहेतु स्टेट लेभेलाव सेलेक्शन जानाया इमान सहजबो नङा कारण क्रिकेटा जथेस्थ टान खेला एक्चुअली क्रिकेट जिहेतु सिगां लेडिसफोरा खेलायाखैमोन कारण डिउस बल खेलायनाया बहुत टान कारण गतिके आरोफोर लाक्जारिस खेला आरो बलनिफ्राय माबानिफ्राय बहुत दामि खेला गतिके जेनेका अभिभावकफोरा खस्थ' खालामनांगोन खस्थ' खालामना आरो स्टेट लेभेलाव थांनाया जथेस्थ टान गतिके खस्थ' खालामनांगोन खस्थ' खालामबाथाय सब बुस्थुआनो साक्सेस जागोन नोंथाङा सासे बिफा जानानै बेसेबांसो गोजोननाय दङ आं बहुत सेटिसफाइ मानो होनबा जिहेतु खासेल' फिसाजो आरो परिकल्पनायानो दंखायोमोन सिगांनिफ्रायनो जे अखम टीमाव खेलायनांगोन गेलेनाय सिन्था खालामोन आरो जिहेतु आं निजायैनो नेट बल माने सब बानायजोबनो हादों पिच सिट सब बानायना रेडि खालामनो हादों गतिके सब अभिभावकआ बेखौ हाया कारण फैसा पातिनिबो खौरां दङ गतिके आं सिगांनिफ्रायनो मोनसे सिन्था खालामदोंमोन जुदि जों बर' समाजनि भितराव इदि जुदि आग्रह खिथिनो हायोबा नेक्स्ट जेनेरेसना माने मोनसे सुबिदा मोनगोन माने बिखौ नुनानै आरो बेलेग आइजोफोराबो खेलायनो सिन्था खालामगोन आरो गरेस्वर गोदैयाव जायगानिफ्राय खेलायनाया खुब खम दा गतिके गरेस्वराव जिहेतु एकाडेमि खुलिदों जथेस्थ गाहाम सिन्था खालामदों आरो जथेस्थ महान व्यक्ति दङ गरेस्वरावबो जिहेतु बिटिआर चिफनि रिजन चिफ बेबो मोजां सिन्था खालामग्रा व्यक्ति धरि ला दा जोंनि गरेस्वर समस्थियाव रातुल दा फैदों बेबो जिहेतु खेलानि माने अलिम्पिक एथलेटिक फेडारेसननि जइन्ट सेक्रेटारि आरो मल्ल जुजुनि जत माने सभापति गतिके गरेस्वर समस्थियाव हेल्प माने मा होनना बुङो जथेस्थ सहाय सहयोग खालामगोन होननानै आं आसा खालामदों